हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांखौ डिजिटल आपडेट इउटिउब चेनेलावहाय दा लेटेस्ट आपडेट लानानै फैदों लोगोफोर नोंथांनि थाखाय बेवहाय लोगोफोर ITI नि आङो लेटेस्ट आपडेट्स लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला नोंथां चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर आंनिफ्राय नोंथांमोनसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय थाबाय लोगोफोर दा ITI नि जोंहा काउन्सिलिंआ जागासिनो दं दे लोगोफोर बेनिफ्राय दिनैबो जोंहा 4 राउन्ड 4 काउन्सिलिं जोंहा दङ लोगोफोर 4 लिस्ट जोंहा फार्स्ट सेकेन्ड थार्ड लिस्ट जोंहा ओंखारनानै थांखांबाय बिनिफ्राय जोंहा दिनै 4 राउन्ड काउन्सिलिं दङ दे लोगोफोर दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा बे ITI नि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दा दिनै नोंथांमोना एलटमेन्ट सिटखौ मोनगोन मोना बेखौहाय लोगोफोर नोंथांमोनाहाय मा खालाम नोंथांमोना बेखौ नैबे ITI नि अफिशियेल साइटआव फैनानै नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना रेजिस्टार अब्लिक लगइन फर ITI आसाम 2026 नुदों नोंथांमोना बेयाव खेबसे क्लिक खालामना हो बिनि उनाव नोंथांमोनाव बेबायदि इन्टारफेस शो जागोन अकेआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामबाव बियो नोंथांनाव लाना थांगोन दै लोगोफोर बेखौहाय नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बेवहाय नोंथांनि एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै नोंथांमोनाहाय बेखौहाय लगइन खालामनांगोन दे लोगोफोर अब्लानो नोंथाङा दिनैनि बे 4 काउन्सिलिंआवहाय एलटमेन्ट सिटखौहाय मोनगोन ना मोना नोंथांनि लिस्टआवहाय नाम लिस्टआ फैगोन ना फैया नोंथाङा बेखौ नुनो हागोन एबा नायनो हागोन लोगोफोर दा आङो बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरनाय जाबाय लोगोफोर जायफ्रा दिनै नोंथांमोना एलटमेन्ट सिट मोनगोन नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खौरां नोंथांमोना मोनगोन मोना नोंथांखौहाय नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय लोगोफोर दा जोंहा अफिसियेलि अफिस टाइम जानाय लोगो लोगो बिथांमोना दा वेबसाइटआवहाय नोंथांमोननि नाम लिस्टखौहाय हगारगोन जायफ्रा 4 राउन्ड काउन्सिलिंआवहाय सेलेक्ट जाबाय नोंथांमोना बे नोंथांनि डकुमेन्टस भेरिफिकेसन जानायखौ चेक खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर आङो बिदि फिननाय लोगोफोर नोंथांमोना बिदिखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बे आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनबाय थानो हागोन देन लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं see you again bye bye and take care love you all nice to meet you